Mwnamsuna नै जाहा हिमानसिया बिमाया दुब्लियाव हाजिराफोरनो साहैनो थांदों आंखौनो मामा होनगासिनो आयंखौनो होनलाय मामा I love you उथिदो फैदो मामा फै Mwnamsuna फै आं बामना लांसै फै Mwnamsuna फैसिगोन दै फै Mwnamsuna बामजादो दे उथि दे खुदुम खेबसे Mwnamsuna आंखौसोहाय केमेराखौ नङा आंखौसो Himansi hai मा खबर हाय मोजां ओंखाम जाबाय मा ओंख्रि दालि नोंनि नामा मा हिमानसि नोंसा मामानियालाय बर' नोंसा बाबानियालाय बाबाया मा जागोन पुलिस मामायालाय आयंआलाय ओमफ्राय बे आयंआ बे सासेया हा एक्ट्रेस हाय लोगोफोर खुलुमबाय गिबियावनो लोगोसे आंनि दोनस्रि फुंखा इउटुब चेनेलाव नोंथांमोन बयखौबो बरायनानै लाग्रोनाय जाबाय मबाइलखौ माहाय थिखांलाय ओमफ्राय दिनै आङो मोनसे गोदान भिडिअ लानानै फैदों ओरैनो सिम्पोल फिसासा माने आं दायो मा खालामबाय थादों माने दिनै मा खालामदों बेखौ एसे देखायनो नागिरदों आरो दहायथ' फुंनि बाहागोआवहाय बिफांफोरा मोनदों फुंनि बाहागोआवहाय फुंनि खामानिफोरा जोबजोब्बाय ओमफ्राय नै दायो 12ता बाजिबाय आरोना ओमफ्राय जाहा दुब्लियावहाय हाजिराफोरबो दङ हाजिराफोरनो साहा होफैथ'नो दिनै सुनिबारबो नालाय ओमफ्राय सुनिबार बाजाराव जोंहा दुब्लियाव फाथो दङना मैथारि ओमफ्राय फाथोखौ फाननो हरनो थाखाय फुनानै लांनो फैदों आरोना नै मनाया ओमफ्राय बेफोरखौनो एसे भिडिअ बानायनो नागिरदों आङो ओमफ्राय दा उनावहाय जोङो बैसागोनि एसे मोसानायबो सोलोंनो नागिरदों गामियावहाय बुरैफोरा माने आंखौ जोंखौ माने मोसानाय मोजां हमथारा मबाइलखौनो दलराव मोसानाय फोरोंथोनबाय थादोंमोन नालाय ओमफ्राय जोंबो एसे मोसाफानोसै आरोना बैसागो नामावहाय बेफोरखौबो एसे भिडिअ बानायनानै देखायलांगोन मबाइल हमग्राया थिग नङाहाय आंना बारा मथु नङादि ओमफ्राय जायफोरा आं भिडिअ नायनो मोजां मोनो बेखौ नायलांबानो जाबाय थुदोब्लालाय नै बारियाव हाबफैनाय लोगो जि मोजां बार खोलो खोलो बारनानै होदों नै माबाया ओइ बेखौ दा हासुना लांनांसिगोन दांगाखौ एवनानै जानांगोन बिनखौबो नायनानै लांनांगोन ओमफ्राय नै पानिलावखौ जोङो दाखालिबो खादोंमोन ओमफ्राय नै मेरला फिसा दंमोन नों थुबाय था आं देखायलांसो नागिरदों ओमफ्राय सोरहाबाफोर माबानोबा लाव गदं मोसौ थुखैनायाव खुबैनोबा जोंहानाव बायना लांफैबानो जाबाय नै मेरला दङ देरहैजोबगोन बेफोरो मेरला बेथ' देरबायानोसै नै बेयावहाय लाफामोन खेरेब खेथेब जाजोब्बाय दा लाफानि सिजन गैलाना बारा दालाय मैथानि सिजन फाथोनि सिजन बे जाफ्रुसिया रागुलायलांबाय खाना लांनांसिगोन गिदिरखौ उन्दुना नुवाखै खोमसि खोमलाय गय जानोसै खयथा लाबोनाय फेग्रायासो नामा बेलाय गया गोमोना दाखालि बैसोनो होनाया खावनानै फेग्राया फिसाल' जानोसै गयखौ जाबा Mwnamsuna जानांगौनो फेयानो होमबानिया जाहानाव मोनसे गय फेग्रा दङ आरोना दाखालि जानाय बियो ओरैबायदि फेखायो सान्दुंबो गोसा गिलांबासो बेखायनो फिसा जानोसै आं फेनो नाङाथों गैला फेखालाबाय आदै ओइनि खर'खौ नायलाय बाजैनि खर'खौ खोबना लाफिनबाय नै सिगाङावनो जोङो मैथाखौ खाग्रोनानै लाबाय आरो दा उनावहाय फाथो मैथायाबो एसे माबा जाबाय
गिदिर गिदिर जाबाय जोङो बारियावहाय मैगं खानो फैनाया खाखांबाय मैथा मनासे मैथा मनासे ओमफ्रायो फाथोआबो मनासे नै फाथोआ गिदिरथार गोजौ थिखांबालाय नुवाखै गोजौ थिखांबा नै फाथो मनासे मैथा मनासे खाबाय आरोना ओमफ्रायथ' जोङो बेखौ थिखांनानै लाना थांनो हाखाया बिनिखायनो जोङो साइकेल लानानै फैखादो जोङो दाखालिबो खेबसे फैदोंमोन ना गोजौ थिखांबा ओरै खालामना जोङो दाखालिबो खेबसे मैगं लांफैदोंमोन ना ओमफ्राय अखाबो हादोंमोन जोंथ' बे दिनाखालि साइकेलबो लाबाखैमोन नालाय ओमफ्राय बिराद खस्थ' लांनांदोंमोन आरो बिनिखायनो जोङो दिनै साइकेल लानानै फैखाबाय ओमफ्राय दायो जोङो न'आव जल्दि लाना थांनानै गाय खालामो मबाइलखौ जल्दि लाना थांनानै बेखौ मुथा खालामनानै हरनोसै आरो बेपारिनो मबाइल हमग्राया बारा थिग नङा लोगोफोर मबाइलखौनो ओमफ्राय दा बेलासिहाय जाहा रिहार्सेल दङ नालाय बुरैफोरजों ओमफ्राय रिहार्सेलाव थांसै ओमफ्राय ना आंनि साबस्क्राइबार लोगो नोंथांमोनखौ आङो खावलायहरो आरोना आंथ' मोननै देग्लाय गोदान मिउजिक भिडिअ रिलिज होबाय मोनसेया डिआर अरिजिनेल प्रडाक्शनावहाय मोनसेया धोनस्रि फुंखायावहाय बैसागु मिउजिक भिडिअ बै मोनसेया देन बैसागु नङा ओमफ्रायो सोरबाफोर नायाखैबा एसे नायलायलायदो शेयार खालामलायदो अब्लानिया आङो गोसोखौ गोजोननाय मोनगोन शेयार खालामलायबा मोजां कमेन्ट हरलायलायबा बेबायदिनो गोदान मिउजिक भिडिअ बानायबाय थानो गोसो जायो नालाय बिनिखायनो आङो एसे खावलायहरनाय जाबाय आरोना सोरबाफोर नायाखैबा नायलायलायदो होननानै ओमफ्राय दायो थांबाय थानोसै अयथासार गरम